गिबियावनो खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय अननाय जासिनानै आङो दिनै पिटिसि हान्जानि बागै पिटिसि हान्जानि थांखांफिननाय बा जावरिखांफिननायनि बागै आङो फंनैसो बुंनो नागिरदों। खोथाया जाबाय मा जे पिटिसिनि सिगाङावनो जनजाति लिडारफ्रा जनजाति नेताफ्रा ट्राइबेल लिग दानानै सोमावसारदोंमोन। उनावहाय कंग्रेसजों गोरोबनानै बिथांमोना सरकार दादोंमोन। बे दानायाव गोबां बोसोर सरकार सालायनायनि उनावबो नुनो मोनबाय जे जनजातिफोरनि जेंना, हानि रैखाथि, सोलोंथाइनि जौगानाय, राव हारिमुनि जौगानाय बेफोर जेथिंबो थालांजोबनाय नुदोंमोन, जेथिंबो दावगायाखै। आरो बेफोरखौ नुनानैनो जोंनि बर' ट्राइबेलफ्रा खौसे जानानै पिटिसि हान्जाखौ 1967 मायथाइयाव दानाय जादों। आरो बे दानानै प्राय 10-15 बोसोर 20 बोसोरहालागै 10-15 बोसोर जे राजखान्थि भाबै नांबोदोंमोन। बे नांबोनायखौ सरकारा उल्था नोजोरजों राहा लादोंमोन। बेनो जाबाय मा जे पिटिसिखौ बारस'नानै एबसु सोमावसारनायखौ खालामहोदोंमोन। एबसु सोमावसारनायनि गेजेरजों सेथि नङा, नैथि नङा, थामथि खेबानो जाबाय सुक्ति जाबाय। बिएसि सुक्ति, बिटिएडि सुक्ति, बिटिआर सुक्ति जाबाय। बे सुक्तिफ्रा नाथाय 6 सिडुलनिसो बाथ्रा गोजा। बिथांमोना रायजो दाबिनानै आन्दलन खालामदोंमोन, हिंसाजोंनो आन्दलन खालामदोंमोन। बे हिंसायाव पिटिसि हान्जानिफ्राय गोबां खहा जादों, जिउ जोबदों, न' खामदों बा सोलोंथाइ थालांजोबदों। बेफोर खालामसेयावबो बिथांमोना सुक्तिनि गेजेरजों नुनो मोनबाय जे दिनै रायजोफ्रानो नुनो मोनदों, जों बुंलायनो गोनां गैया जे जनजातिफोरनि जा राव थुनलाइनि जौगानाय बेफोर जायाखै। हा हुनि रैखाथि जौगानाय माने रैखाथि बेफोर जानानै फैयाखै। आरो राजखान्थियारि मोन्थाय जोङो दिनैसिमबो मोनाखै। सरकारखौ दिनैसिमबो सोरबासो सालायबाय थादों। आरो बिसोरनि सिङाव थानानै बान्दा जानानै जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा सोलिबाय थानांदों। दिनै राहा गैया, राहा गोथे। बिपिएफखौनो बुं, बिपिएफखौनो बुं, राहा गैया। थांखियाथ' बेनो जे थांनाय बाराव जोङो 34 इयार्स जोङो जोंनि बर' हारिफ्रा जुजिबोयै 1986निफ्राय लानानैनो जोङो आसा खालामबाय थादोंमोन। फैयै थांनाय 27 थारिख जानुवारि खालि 2000 सनाव मोनसे एकर्ड जानानै थांदों। जों सालिजारि खालामनानै नायजोब्बाय। बे एकर्डजोंहाय मथे बे जोंनि एलेखानि जे जनजाति जायफोर जेसेबां दङ बर' हारिजों लाफानानै बे मथे सेटिसफाइ नङा। आरो बे बुंनो थाङोब्ला मोनसे एकदम थगायथारनाय एग्रिमेन्टसो। बुंनो थाङोब्ला जे जोंनि मोनखानाय बिटिसिनि बेखौ दानख'नाय, बिनि दालायफोरखौ दाननाय, बिनि पावार फांसनफोरखौ बोखारनायनिसो मोनसे पलिसिमोन। आरो बियो जास्ट नोंथांमोना बेखौ मिथिगौ जे माने गस्ला गोजाम सुनानै गोदान गानहोनाय बादि। थारमाने बिटिआर जे बिथांमोना बुंदों नामानो मुङानो गिदिरखा। आसलथे बे 6 सिडुल एरियायाव, नर्थ इस्टनि 6 सिडुल एरियायाव बे नामाकरन सोलायनाया जिखुनु एसेमब्लिया बिटिसिया हाउसआ बेखौहाय नोङो गभर्नरनि थ्रु एप्रुभल लानानै नटिफिकेसन होब्लानो नोंनि बे नामाकरना बिटिएडनि जायगायाव बिटिआर आरो नेक्स्टआव नोङो मा दोननो गोसो जायफोर पावाराव फैयो बेखौ सोलायना लाबाय थानो हायो। माने सेल्फ स्टाइल गभर्नमेन्ट, अट'नमास स्टेट काउन्सिल माने नोंनि निजा मतन सरकार सालायनाय, मा नाम दोननो गोसो, माबोरै नों बिसार खालामनो। बाखि बै माने इन्डियान पेनेल क'डनि मार्डार केस बायदिसिना गिदिर गिदिराल' इन्डियान कनस्टिटिउसन मस्जिद थागोन। बाद बाखि नों नामाकरन सोलायनाय नेक्स्टआव जुदि हाग्रामा फैफिनोबा ओहोलै बिसोरनि बिटिआरखौ जोंनो नाङा, अमा खर'लेण्ड, नाफामलेण्ड, बसुमतारि लेण्ड दोनब्लाबो जायो। बेखौ होनो 6 सिडुल एरिया। अट'नमास काउन्सिलाव, अट'नमास स्टेटआव सेल्फ स्टाइलनि गभर्नमेन्टखौनो माने होनो अट'नमास काउन्सिल होननानै बुङो। दा बेखौहाय दिल्लीयाव लांफ्लाबाय, लांनानै नाना रखम बुंबाय, गिदिर मोनबाय। प्रमद बर'आ बुंबाय मुङानो बिराद गिदिरथार। बे जेबो नङा, बे जेबो नङा। खिन्थु बिटिसिखौ सोलायनो हाया। बे 6 सिडुलाव पार्लामेन्टआव एमेन्डमेन्ट जानानै स्पेसियेल मर्यादा प्राप्त मोननाय, जायनि जुनै होनगासिनो जोङो टपिक गानहोजादों, थगायजादों। आरो दहाय मोनसे खोथा होनदों आङो
बाजपेयी बोराया जेब्लाखि एडभानिया मोनसे बर' जाथिफोरखौ अननानै इनक्लुडिं गासै ट्राइबेलफोरखौ 2003आव लाल बाथि गोनां गोजा EMGMनिफ्राय मोनसे रैखा कबच हाखौबो बायनो हाया फाननो हाया बेबादि मोनसे मिनि स्टेट बादि इउनियन टेरिटरि होनो हायाखैब्लाबो जोंनो होदोंमोन बे हेमन्त बिश्व शर्माया बे जिनिसखौनो मेगन सानानै दंमोन बे बर'फोरनि मिनि स्टेट बादि गावसोरनो प्रप'जाल खालामनो हायो एस्टिमेट खालामनो हायो सेंसन होनो हायो साख्रि होनो हायो बेखौ मारै सिफायनो हानाय जायनि जुनै होनगासिनो दङ जोंखौ थगायबाय प्रमद बर'नि नेतृत्वआव जोंखौ गासिबो थैबाय आरो नोंथांमोना एनडिएफबिनि खोथाखौ होनबाय थायो 9.3 दफा मथे बहाय एनडिएफबिनि केसखौ खमा होजोबनायनि बाथ्रानो लिराखै बेहाय लिरदों नन हाइनास केस जायफोर माने घोर अपराधी नङा बेफोरखौल' खमा होनाय जागोन जायफोरना मार्डारनि गोजौ सिरियाल बम ब्लास्ट बायदिसिना खालामनाय बेफोरखौ स्टेट एक्जिस्टिं पलिसिजों बिसार खालामना नायनाय जागोन सोलिनाय दङ इंलिसाव जे बिएलटिनि एकर्डआव नोंथांमोना नायनो हागोन हाग्रामानि दङ बहाय जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्रा लिरदों बेखौनो होनबाय थायो आङो हाग्रामानि बिएलटिनि आन्दलनजों एनडिएफबिनि आन्दलनजों मा पार्टिखौ दंमोन दा बिसोरनि सिलाया प्लास्टिकनिमोन ओरैनो सिलाय गुबै गोजा मानसि थैनाया अरिजिनेलमोन आन्दलनाथ' एखे मानसियाथ' थैदों हाग्रामानि टाइमावबो मानो जेनेरेल एमनेस्टि मोनदों जेनेरेल एमनेस्टिया प्रेसिडेन्टनाव थायो प्रत्येक 15 आगस्टआव जेरेखम प्रेसिडेन्टआ गावनि पावारखौ बाहायनानै फासि थांनाय दायखौब्लाबो खमा होनो हायो बे पावारखौ बाहायनानै हाग्रामानि 2003नि एकर्डआ गासिबो सिरियाल बम ब्लास्टनिफ्राय लानानै फकेराग्राम ब्लास्ट गुवाहाटी बम ब्लास्ट गासिबो खमा मोनजोबदों एनडिएफबिनाव मानो खालामाखै बेखौलाय बिसोरो भागा रानदों हाइनास नन हाइनास थारमाने रन्जन दैमारिखौ बिसोरो जिबनावबो हगारनो गोसो गैया जेब्लानाखि गुवाहाटीयाव सिरियाल बम ब्लास्ट जादोंमोन बे समाव आसामा होनदों बे घटनाजों जायफोर जड़ित दङ बिसोरखौ जों फर एग्जाम्पल उदाहरननि जुनै साजा होनाय जागोन जायनि जुनैनो रन्जन दैमारिखौ 1 मास बेल मोनखांनायनि उनाव बिथांखौ लानानै थांफिनदों आरो हाइकर्ट माबा जाज खालामनानै नायदों बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ नायदों बे दफायाव फंसेबो एनडिएफबि भाइफोरनि दाय आरो खमा मोननायनि बाथ्रा गैया नन हाइनास हाइनास लिरदों बेहाय हाइनास केसाव होनदों आसाम स्टेटनि माने एक्जिस्टिं पलिसि मथे बिसार खालामनानै नायनाय जागोन होनदों आसाम स्टेटनि एक्जिस्टिं पलिसिजों नायनानै हगारनाय जागोन होननाय बाथ्रा गैया होमब्ला बोरै रन्जन दैमारिया गनांगौ बुङा जायनि जुनै बिथांमोना फासि राय पर्यन्त जानानै दं बिसोरखौ परबर्ती समाव नैबे नोङो गामि दानख'नाय दारननाय जाजोबखांब्ला बिसोरखौ फासि होगोन बर' रायजोफोरखौ खोन्थागोन नै नोंसिनि एनडिएफबि भाइफोरखौ फासि होबाय थारमाने आसाम रायजोआव आरोबाव सिलाय हमग्रा दल बेबादि माने खामानिफोर मावग्रा जेन' जन्म जाया गिख्रङो गावसोरखौ फर एग्जाम्पलनि जुनै जोंनि बर' मानसिफोरखौ सानसे समाव फासि होगोन जेन' आरो आर्मसबादि दल संगठना ओंखारनो हाया मानो होनोब्ला बर'फ्रा 50-50 हा बिदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय डिभाइड आसाम 50-50 बेखौबो थगायनानै मा लिरदों प्रेमबलाव बे बिटिआरनिखौ नाय आसामनि हाखौ सुरक्षित दोनफिननानै दिनै एबसुनि नेतृत्वआव एनडिएफबिनि मोनब्रै गटजों लानानै कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसननो डिभाइड आसाम 50-50 बहा थांखो हा दब्लायसे बहा थांखो बे जिनिसखौनो दिसपुरा खर' साबाय थायोमोन खिन्थु जोङो बिनि देरसिनसो लुबैदोंमोन हयथ' इउनियन टेरिटरि जाथों नङाब्ला आलादा रायजो जाथों जायनि जुनैनो जोङो थगायजानायखाय नैबे उदियासल नामाकरनै दा बेवहाय बुजिनांगौ बाथ्रा दङ मानो उदियासल बिनो नागिरखो बड'लेण्डआ जोंनि दंखायोमोन दिमाना बा बिटिसि दङ दा बे कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसना ओरैबायदि बाथ्रा लिरदों बर'फोरनि गासै दल संगठनखौ लानानै दिनै जोबथा एकर्ड होनदों थारमाने बड'लेण्ड बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सिमाङा 27 थारिखआव जोब्बाय दाबो जोंनि बर' मानसिफ्रा बे जिनिसखौ खोथाखौ हजम खालामनो हाया एग्रिमेन्ट इज एग्रिमेन्ट भारत सरकारजोंसो जादों बे मोसौ फायखारिजों एग्रिमेन्ट जायाखै बे जोब्बाय सेप्टारा जायनि जुनै जोङो उदियासलखौ खनखांनांगौ जानानै फैदों उदियासल होननाय सोदोबखौ कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन होननाय बाथ्राया होबथानो हाया जायनि जुनै जोङो एरायनानै सोलिनो नागिरदों बड'लेण्डखौ नोंसोरो बिफिननो हाला आरो गोदान दल संगठन जन्म जागासिनो दं बिसोरो होनदों बड'लेण्ड बिफिनगोन बे पलिटिकेलाइज गोजा बड'लेण्ड सेप्टार स्टेट इस्युआ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे जोब्बाय प्रमद बर'आनो बिनि आथिङाव थांनानै गाबख्रालायहैयो आदा नोंनि सिमांखौ आं फोजोबबाय खमा होदो होननानै जोब्बाय बे सेप्टारा बे खोथाखौनो जोंनि बर'फ्रा दा बुजिनांगौ बे नमेनक्लेचारा ओरैबादि लिरदों गासै बर' जाथिनि अर्गानाइजेसनखौ लानानै इंलिसाव लिरदों दिनै कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन जोंनो बड'लेण्ड स्टेटखौ नांला होननाय जादों जायनि जुनै जोङो उफाय गैयाव दा उदियासलखौ होखांफिननांगौ जादों
बे उदियासलजों थांब्ला गासै जाति भाषा धर्मनि मानसिखौ लानानै जोङो आलादा रायजोखौ मोनो। बे हेमन्त बिश्व शर्मा जोंखौ होबथानो हाया। कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन होननाय बाथ्राजों होबथानो हाया। बुजिबाय? उदियासलनि सिमाया जोंनो बांद्राय गिदिरबो नाङा। जोङो 30-70 दा साननानै दङ। एबसुआ बिदिनो 50-50 जोंनो नाङा। बिसोर मेगन गोजा गोजा जाजोबो आसामारिफ्रा। जोंनो 30% मोनब्लानो जायो। 70%आ बिसोर लाफिनथों। जोंनि बे ब्रह्मपुत्रनि साहा लिंक मोनब्लाबो जायो। उन्दै संसार उन्दै हुखि बेखिनि मोनब्लानो जोंहा साफिसियेन्ट। जोङो 30-70 बिगोन। परबर्ती समाव जोङो मेप सहकारे डिक्लेयार जोंनि आन्दलन नियम निथि गासैखौबो जोङो प्रकाश खालामगोन आरो जरदार आन्दलन जागोन। गान्धीजिनि नितिजों जागोन। खिन्थु गणतान्त्रिक भाबे जोंहा फोथायनाय दं। फरेनारफोरखौनो जुदि सात समुद्र होखारहरनो हायोबा नोंनि गावनि न'खराव भारत संबिधाननि गन्थ'आव जोङो दब्लायसे आलादा बर' जाथिनि नेतृत्वआव जोङो दब्लायसे रायजो जानो होदो होननाय जिनिसखौ मानो हाया? जोंलाय मानो सिलाय हमनांगौ? हरै सासेबो सिलाय हमाखै ओरैनो रायजो मोनगासिनो दं। जोंनि 2 मास सिगां लादाख इउनियन टेरिटरि मोनदों। सिलाय हमग्रा दल दंमोन होनना गैया। माबोरै मोनखो? दिल्लीया बोरै इउनियन टेरिटरि जाखो? सिलाय हमग्रा दंमोन गैया। दादरा नोगोर हावेलिया सिलाय हमग्रा दंमोन गैया। आनन्दामान निकबार आइलेन्डआ दं सिलाय हमग्रा गैया। बोरै इउनियन टेरिटरि मोनजोबखो? दा बे बाथ्रा बिफाजों जों दा बे पर्यायाव रावजोंबो सावरायनाय जायाखै। जोंहा सांगठनिक खामानि मावनांगौ दङ। डिस्ट्रिक्ट जोङो पर्यायनि दागोन, सेन्ट्रेल कमिटिबो दागोन, बिनि उनाव ब्लक पर्यायनि कमिटि दागोन। दाखांजोबनानै जोङो गणतान्त्रिक भाबे मास गेदारिं खालामगोन। हाइरार रक' रेल रक' माबा माबि गणतान्त्रिक भाबे बेफोर आन्दलना जाबोगोन आरो जोङो गासैयावबो गणतान्त्रिक देश हिसाबै जोङो पार्टिसिपेट खालामगोन। जोंनि बाथ्रा उदियासलखौ होननांगौ जोंहा मानसि नांगौ। बेनिफ्रायबो जों प्रतिनिधि बयनगोन। ओंखायनो जोङो जानजि खाफ्रादों आरो बिसेसकरि आं खावलायनो सानदों यां जेनेरेसनफोर मालायनि होनलाबायनायाव थांनो नाङा। मेगन नुजोब्बाय, MA पास, ग्रेजुवेट, डक्टरेट जाजोब्बाय, PhD जाजोब्बाय। बुजिदो बे बड'लेण्ड स्टेट इस्युआ गैला। रायजोफोर जे एग्रिमेन्ट जाबाय जोब्बाय। नागालेण्डजों 1946आव जादोंमोन। 9 पइन्ट दफा एग्रिमेन्ट दिनैसिम दं। 1949आव त्रिपुराजों भारतजों सामिल जादों, एग्रिमेन्ट जादों। त्रिपुराया आं थाले होननानै थांफिननो हाया। एग्रिमेन्ट इज एग्रिमेन्ट। सिक्किमा जोंजों एग्रिमेन्ट जानो हाबदों, जम्मु काश्मीरा हाबदों। हरि सिं राजाया बे BTRनि जोंनि कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन लिरजानाय एग्रिमेन्ट बे थाबाय। बर' जाथिया जेसेबां दिन थागोन, भारत हादरा जेसेबां दिन थागोन जोंनि बे एग्रिमेन्टआ थाबाय। बे एग्रिमेन्टखौ बारनो हानाय बर'नाव दल संगठन गैला। बे एग्रिमेन्टखौ नों बारनो हाया। जायनि जुनै बड'लेण्ड स्टेटआ जाया। जोंनि मथेब्ला जों मिन्थिगौ जाला। कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन जाखांनायनि उनाव आरो जिबनावबो बड'लेण्ड स्टेटआ जाला। उपेन्द्र ब्रह्मनि सिमुङा दैयाव थांबाय। बुंनो थाङोब्ला एन्जरनि गुदुङा जेरै खुरै मोनसे टाइमाव जोबनानै सुलुंजों ओंखारना खारो। दा जोब्बाय बड'लेण्ड स्टेट इस्युआ। दाना बयबो गावबागाव दल BJP कंग्रेस बहाय खारदों, दुब्लियाव ओंखारना खारला जोब्बाय। दा बे रोखोम अबस्था। हाजार रन्जन दैमारिजों लानानै लोगोसे दाबो जेलाव दं। कंग' बिधबा बुग्लिजानाय दाबो गामिफ्राव दङ। जेल हाजतआव फिसाइफ्रा सोरबा गावथारजाबाय, बेंगलर खारलाबायबाय, हाजिरा मुजिरा मावलाबायबाय। मा ग्राउन्डआव सोर पावार होखो बिसोरनो कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन लिरना गारबोनो? दा जायनि जुनै जोङो गणतान्त्रिक भाबे गामि हाबगोन, गासै लेखायाव हाबगोन। जोंहा फोथायनाय दं गणतान्त्रिक भाबे रायलायनाय आन्दलनखौ भारत सरकाराबो खोनासंनांगोन। निकबार आइलेन्डआ दं सिलाय हमग्रा गैया। बोरै इउनियन टेरिटरि मोनजोबखो? दा बे बाथ्रा बिफाजों फिसालाजों आलादा मोनसे न'खर जानायल' बाथ्रा, गुबुन जानाय। जायनि जुनै जों सिलायखौ फोथाया। लास्टआव थांनानै टेबोलाव रायलायहैखानांगौ। गणतान्त्रिक भाबे जों जरदार आन्दलन खालामगोन आरो 2030नि गेजेराव जोङो आलादा रायजो उदियासलखौ जेरैखालबो गठन खालामगोन।